मदद मोननो थाखाय रायजो राजानि भट मोननो थाखाय आथिखालाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जा जेरै बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट इउनाइटेड लोगोसे इउपिपिएल बिदिनो कंग्रेस बिजेपिखौ लानानै गासै राजखान्थि दोलोफ्रा नांफागासिनो दङ आरो गावबा गावनि बिजाथिफोर देरहानायनि थाखाय जाय फाराफारि मबिलाइजेसन हाबाफारि लाबाय थादोंमोन बे बेलायावहाय जों दिनै सावरायनि गिबियावनो मुस्रि गंगाधर रामचारि बिथांखौहाय खाबु होनि जे आथिखालनि बड'लेण्डनि सिनार' बेनि सायाव बिथाङा बुंगोन। आं गिबियावनो नैबे समाव इंखं टेलिभिसननिसिम आंनि मोजां मोननायखौ जासिग्रोबाय आरो जाय बिथिङाव दिनै जों सावरायनो लादों बे जोंनि मोन्दांथि नुसारथि बेफोरखौ लानानैसो जों सावरायगोन। नाथाय बिनि आगोलावनो आङो गिबियै जोंनि भारत हादरनि सुबुं दाराखौ मान होनानै आरो सुबुं दारानि गेजेराव थानाय गासैबो राजखान्थि हान्जाखौनो मान होनानै जोंनि सावरायनायखौ सावरायलांगोन। आरो जों मिथिगौ दिनैनि दिनाव जोंनि हारिनि गेजेरावबो गुबुन हारिनि गेजेरावबो गोबां रोंगोसार गोनां बे बिथिङाव रोंगोसार गोनां दङ। बेखायनो जोंनि मोन्दांथिनि गेजेरजों जों सावरायगोन। आं गिबियावनो जायफोर जोंहा भट होगिरि दङ द'जफोर भटार्स भट होगिरि दङ बिथांमोनखौ आङो गिबियाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिग्रोदों। मानो होनबा बयनिख्रुइ बेबो मोनसे जोंनि थाखाय खाबु सुबुं दारायाव गाव लुबैनाय गावनि बिजाथिखौ देरहासार होनायनि बयनिख्रुइबो मैखोम बे सुबुं दारानि मोनसे लामा खाबु। दा बेखौ जोङो मोजां रोखोमै सानै हनै गावनि मेलेमजों सानै हयै सोर केन्डिडेटखौ सोर बिजाथिखौ होयोब्ला हारिनि हादोरनि मोजां जागोन बा जायगानि मोजां जागोन जेखौ जों लुबैदों बेबायदिखौ साननानै होनायानो बयनिख्रुइबो साबसिन हामसिन बे जोंनि सानखांथि। जोङो गावनि बेसेन गोसा जोंनि जि भटनि मोन्थाय बे भटनि मोन्थायखौ जोङो जानला मोनलाय होजाया। मार्कुस बसुमतारी नोंथाङा इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामनि आफादगिरि नोंथांनि अर्गेनाइजेसना ट्राइबेल मोन्थायनि सायावहाय बांसिन खामानि मावगासिनो दङ। दा बे समावहाय बड'लेण्डनि राजखान्थि सिनारिय' बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो नागिरो? गिबिसिनथारावहाय आं इउनाइटेड ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ आसामनि जानानै नोंथांखौ आरो नोंथांनि बे बड'लेण्ड इंखं चेनेलखौ नायग्रा साफ्रोमसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय। लोगोसे आरोबाव आङो नोंथांनि चेनेलनि दारै माने कंग्रेचुलेसन बा मोनसे बेबायदिनो गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोयो जायफ्रानाखि नैबे फैगौ बिसायख'थियाव बिटिसि बिसायख'थियावहाय गुबुन गुबुन दल राजनितिक हान्जानिफ्राय जायफ्रानाखि केन्डिडेट मोनदों बिसोरनिसिम बयनिसिमबो जोंनि गाहाम अनसायनायखौ आं बावहरोबाय। खोथाथ' नंगौ जोंनि बोथोरा खाथिसै आरो जों बयबो मिथिखागौ माने बिराद दुंहाव बार। जोङो सानो माने जोङो खावलायो जाहाथे बयबो मोजाङैहाय भटखौ होलायनांगौ गोजोनैहाय बे जिनिसा सोलिनांगौ आरो लोगोसे जोंहा जेनाखि भटिं राइट्स दङ बे राइट्सखौ जोङो एकदम नंथारगौनो मोजाङैहाय बेखौहाय राइट्सखौ इन्जय खालामनो हायो बा बेखौ जोङो भटखौ होथारनांगौ होननानै आङो नोंथांनि चेनेलनि दारै दिनैहाय गासैबो जोंनि बिटिसि बासै रायजोखौहाय खावलायग्रोयो। बड'लेण्डनि राजखान्थि बुंनो थाङोब्ला बे बड'लेण्ड राजखान्थिया गावजों गावनि गेजेरजों नारा नाथा जालायगासिनो दङ। इउपिपिएल बिपिएल बेनि गेजेराव बांसिनै जाफुदों नांफुदों रोजा रोजा मानसिफोरा बिथांमोननि मेल मिटिंफोराव बाहागो लादों। बेनि गेजेर नाथाय बिजेपिया बुंगासिनो दङ जे बिथांमोना सरकार दानायनि थाखाय आवगायगासिनो दङ। अबयसे बिथांमोना मोनसे खोथा बुंनाय जादोंबो जे इउपिपिएल बिजेपि बिपिएफ मोनथाम हान्जायानो ज' जानानै सरकार दागोन बेखौ बुंनाय जायो। दा बे बेलायावहाय दा बिजेपिनि जिथुनाखि मथि नायबा बिथांमोननि पलिटिकेल जिथुनाखि रल प्ले खालामगासिनो दङ गेलेगासिनो राजखान्थि गेलेगासिनो दङ। दा बेनि सायाव नोंथांनि मोन्दांथिया?
दा बेखिनिनि आगोलावनो आं मोनसे खोथाखौ बुंनांगोन जे राजखान्थि हान्जानिल' बिजाथि दा गैया बबेबा जा बियाबफोराव राजखान्थि हान्जायाव गैयि उदां बिजाथिबो दङ बिथांमोननिसिमबो जोङो मान होनांगोन नङा होनब्ला आरो मोनसे बिसायख'थि फैयोब्ला गावनि हान्जाया बे देरहासार जानो थाखाय जुजिखाथारो जुजिनाय थाखाथारो आरो जुजिखानांगौ जायो नाथाय बियो मोनसे गोजोनै जायोब्ला बयनिबो थाखाय मोजां जोंनि हान्जानि थाखायबो मोजां आरो ओनसोलनि थाखायबो मोजां बारा जों जेखौ जों दिनै बेयाव गोसो गोजोनै दिनै बरायनो हादों नाथाय मोनसे खोथाखौ आं दिनै आं नुहुरदों बेबारनि बिसायख'थियाव आगोलनि बिसायख'थियाव 5 बोसोरनि आगोलनि जालांनाय बिसायख'थियाव गुबैयै BPF, UPPL आरो BJP दङमोनब्लाबो बे बारनियाव BPF, UPPL जेबादि खारगासिनो दङ बेबादिनो बे बाराव BJPनि दैदेनगिरिफोराबो नारा नाथाय जुजिनायखौ जों नुनो मोनदों। जों दान्दिसे ब्रेक लानि ब्रेकनिफ्राय फैफिनगोन। फैफिनदों दानि राजखान्थिनि बे हालोदाव जों गुबैयैहाय BJPनि रलखौनो जोङो नुबोबाय थादों जे बिथांमोनहा मोननै राजखान्थि बेलायाव गेलेबोनायनि गेजेराव गावसोरबो बेवहाय राजा जाफैनायनि सिन्था बे नामा बेखौ नुनो मोनदों आरो बे बेलायावनो मोनसे खोथाखौ बुंनांगौ लोगोसे जे जोंनि केन्डिडेटखौ बिथांमोना दा फसंदों BJPनिया दा बे केन्डिडेटफोरनि गेजेराव माने सिट जानो हानाय एबा बड'लेण्ड सरकारखौ खुंनो थाखाय सिट एजिलिं मेम्बार मोनगोन दा बेबायदि जाथाव केन्डिडेट गैया बेखौ नोजोर होयोब्ला BJPआ माने मेन रल लागोन बेखौनो नुहुरा दा बे बेलायाव नोंथांनि बिबुंथिया आदसा हामबायसै दा जोङो सम बे जेनाखि बिसायख'थि समा खाथि फैदों स्पेसियेलि बे बिसेसकै बे BJP पलिटिकेल हान्जानिफ्राय जोङो डे बाय डे गुबुन स्टेटमेन्टखौ मोनबोगासिनो दङ दा लेटेस्ट आं मैया निउसाव खोनादों ओमफ्राय ससियेल मिडियायाव नुदों माने जोंनि मानगोनां आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारिया बिथाङा गाव बुंदों आरो जुदि BJPआ मेजरिटि मोनोबा BDC चिफखौहाय गावनो जागोन दा बियो गावनि सिद्धान्त ना गावनि बे खोथा बेखौहाय जों बुंनो हाया खिन्थु जों खोनादों बे खोथाखौ आं बुंदों आरो नोंथां सोंनाय नोंथाङा जे बान्था जोङो ससियेल मिडियायाव नुदों नायोबा बिथांमोननि स्टेटमेन्ट नोंथांमोना दा समनि आसामनि स्पिकार बुंथिगिरि बिस्वजित दैमारि बिथाङा BJPआ एक्सुवेलि मेजरिटि लायोब्ला सिट जानायनि आसा दङ दा बेबायदि थासारियाव मोनसे खोथाखौ आं ओरै नोजोर होदों BJPआबो जेबादि हांखुर जादों बे हांखुर जानाय लोगो लोगोनो फारसेथिं बर'फ्राबो बर' होनबाय आरो आङो जोंनि BTC ओनसोलाव गुबुन हारिमानि मानसिफोर गोबां दङ थेवब्लाबो बर'फोरनि राजखान्थियारि सांग्रांथिखौबो नुनो मोनदों जोंनि जाय ओनसोलारि राजखान्थि हान्जाफोर दङ मोजां रोखोमै बुजिलायाबा सांग्रांथि जायाब्ला बे हादोरारि राजखान्थि हान्जाया हाबनानै बे BTCखौ खुंथायाव लागोन नामा बेबायदि सानखांनायफ्राबो जायगा सावरायसोनायखौ नुनो मोनदों दा आगोलाव जदिअबा माने BJPआबो सिट मोनदोंमोन थांनाय दाननि बिसायख'थियाव नाथाय देग्लायनि मोनदोंमोन देग्लायनि बिसायख'थियाव नाथाय नुनो मोनदों बिथांमोननि BJP हान्जानि दैदेनगिरिल' नङा आसामनि गिबि मन्थ्रि आरो मिरु सरकारनि मिरु मन्थ्रि सर्बानन्द सन'वालाबो फैनानै आं दाखालिसो नुदों बर'मानि साखाथि फाखाथिबो बिथांमोना गिदिंसोदों रायजोफोरखौबो आं बेवहायबो नुदों माखासे माने बर' दख'ना गाननाय आं थार खोथाखौनो बुंदों मोनसे गलायाव साहा लोंबाय थायोब्ला नुनो मोन्दोंमोन बर' आइजोफोराबो माखासेया खिन्थु दख'ना गाननानैबो फैदों आं सानैसोखौ सोंनो बिथांमोनहा होनदों
नोंसोरो बबे मिथिङाव थांनो बिसोर होनदों जोंनाय मामाखौ नायनो फैदों सोर मामालाय होननानै बेजों खालामबानो मोनदों नुनो मोनदों बे बिजेपिया 30टा बियाबाव बिजाथि फसंदों 30 नाथाय बिथांमोनहा बहा देरहानो हाथावथाव बिनि जोङो नायोब्ला बिथांमोना मोनदाइनिफ्राय मोनजि रांनि आसा दङ जेरै आं बुंनायदों सानजा बाथ्रा फैदों जे बिथांमोना माजबादाव देरहाया फार्स्टनियाव आसा दं बायदि होननाय जादोंमोन नाथाय रुपन देरहाया बिदिनो उदालगुरि भैरबकुन्द देरहाया बिदिनो फैदो धनसियाव देरहाया कलिम्बर देरहाया दा उदालगुरिनिनो बिथां बिजेपिनिफ्राय नन बर' भटनि आसाजों आगोलाव बेहाय दङ मोनसे प्रब्लेम बेयाव बे मदिबारियाव दंमोन सासे बिजेपिनिफ्राय बेनिफ्राय मागुजुलि बिथांमोना आगोलनि जिनिखि बियाबफोर मोनगु देरहादोंमोन जे बेनि मादाव देरहाफुंथावथाव होनोब्ला जोङो मामाखौनो जोंबो दा बेखौबो नोजोर होयोब्ला बिथांमोना बयनिबो इम्पेक्ट होनब्लाबो जोङो दा समावहाय जोङो पासनिखौ आसा खालामनो हाया मदिबारिखौ आसा खालामनो हाया दा मदिबारियाव पासनिखौ बिजेपिनि रोला मोजां जानांगौ बिदिनो नागुरियावबो दा बिनि बोथोरा फैनो थाखाय बारा मोजां नङा होनजायो अबयस्से जोंनि सोनाबा जों फैयोब्ला जोङो फुटबलाव जों इन्टेक्ट होनो हायो बिदिनो आसा दङ फैनायनि माबायाव जोंनि क'क्राझारावहाय आसा दङ दा बिदिनो सिगाङाव बिथांमोना आसा खालामजादों आगोलनि जिखि बियाब थुरिबारि 19 थुरिबारियाव आगोलनि जिखि एमसिएलए बड'लेण्डनि स्टुडेन्ट जादोंमोन अबिराम महानायबाबो दा बे समाव टिकेट मोनाखिसै दा बे बिजनि बियाबनि एमएलए बड'लेण्डनि टिकेट मोननाय जादों दा बे हिसाबै बेवहाय आरो थुरिबारि बियाबाव मुस्लिम भटआ बांसिन 19,000 जादों बर'नि भट 30,000 दा बेहाय बेंगलि दङ 8,000 आरो माबा दङ राजबंसि गासिबो लगायदेरनो गोनांब्लाबो नाथाय बेवहाय जोङो नुबोदों बिजेपिआनो जोंनि मिलाय जानाय दा बेफोरखौहाय नायोब्ला बिजेपिनि बे आगोलनि जिखि इम्पेक्ट मोनगुथा बे मोनब्लाबो फैया माने दानख'जागोन दा एसे मोजां जादों जे क'क्राझार जिल्लायावहाय दतमाखौ बिथांमोना आसा खालामदों मन'रम ब्रह्म आसा खालामदों बिदिनो बर'खौ बिथांमोना आसा खालामदों दा बिनि अनगायैथ' आसा खालामनायनि गैया खारन बिजनियाव सुरैदार बियाबाव जाय केन्डिडेट जानानै दङ बिथाङा प्रभात दाथ' बिजेपिआ दा बेखौनो प्रजेक्ट खालामदों आगोलनि प्रभात बसुमतारी देग्लाय बिजेपिनि दा प्रभात बसुमतारीया आगोलाव बिजेपिनि सापर्टारफोरनि भट लानानै देरहादों दा बे बारावहाय बिजेपिनि जोंनि भटार्सफ्रा इन्ट्रि गैला बिथांमोना सोलायबोबाय दा बेखौ नोजोर होयोब्ला माने बे माबाया मा होनो सुबुरुननि आसा खालामनायखौ बे जाया दा बेखौ जोंहानो नोंथाङा बुङोब्ला बेनो बे बिजेपि बिजाथिया पार्टिखौ सोलायदोंब्लाबो भटार्सफोरा नाथाय सोलायाखै बे जाना दं दा बे जानानै दङ दा बेखौ नोजोर होयोब्ला आरो जुदिफ्राय मानास साफानि खोथा मानास साफानाव जाय बिजाथि बिथाङा देरखांदोंमोन सुभाष बसुमतारी बिथाङा मोनसे समाव बिजेपिनि हार्डकरमोन आरो मोनसे समाव बिथाङा एमसिएलए दंमोन ओरैनोथ' साथाम आगोलावथ' साथामबो बिपिएल आरो दा बिजेपि साथामबोथ' बिपिएलनिमोन बिनि हदा गोबां दङ नोंगौ मानास साफानावहाय नाथाय बेवहायबो आथिखालावहाय मोनथाम समान समानै जुजिनो थांगासिनो दङ बिजेपि बिपिएल साथामनिबो माबाया भटार्सफ्रा इपिपिएल केन्डिडेट जाहैबाय इएम धनन्जय बसुमतारी बेराफारसे
BPFनि भटा पाब्लिकआ दंखायो भटार्सफोरा बेहाय मुस्लिम भटार्स दङ मुस्लिम भटार्सफ्रा आजिखालि BPFनि होनायनि बाथ्रा जाबो नुबाय थादों दा बे हिसाबैहाय बे मोनथाम दोलोआ बेवहाय मोजाङै कन्टेस्ट खालामगोन सेन्ट्रेल कन्टेस्ट खालामगोन दा बेखौहाय निश्चित बुंनायाबो BJP भटार दा अब्ला BJPआ माने सरकार दानायनि बाथ्राया फैया दा बे बेलायावहाय आं नोंथांनि मोनसे खोथा आर्गुमेन्ट बिनो नागिरदों बे जे सरकारा माबोरै जानांगौ दा बेखौनो बुंदों बे नोंथाङा दहाय मुस्लिम भटार्सफोरनि बाथ्रा बुंदों दिनैनि तारिखआव मुस्लिमफोरा गोबाङानो BJPखौ अनसायनो हायै जादों भटार्सआ बेखौ थांनाय नङा दा बेखायनो बे भटखौ सोर बांसिन मोनगोन बिनि सायावबो एसे खोथाया एसे निर्भर जादों आरो फारसेथिं मोनसे आङो नोजोर बोदों दाखालि बावै दाब दाब जायगायाव कंग्रेसनि रेलि नुनो मोन्दों कंग्रेसनि सुबुंफोरखौ कंग्रेसिफोरखौबो आगोलाव जिबायदि ओंखारबोआखैमोन देग्लायनि बे बिसायख'थियाव कंग्रेसखौबो दाख्लै आं एसे गियार आप जानाय नुदों दा बेसिकेलि बे मुस्लिम भटार्सफोरा बेखिबो खायसेया खारोब्ला आरो माखासे गुबुन गुबुन हानजायाव हयथ' सिथाबफाना दोङो खिन्थु मेक्सिमाम भटखौ जाय मोनगोन बिसोरा हयथ' देरहानायनि चान्सआथ' थाहैगोन मोनसे दा समावहाय पलिटिकेल जिथु मोबिलाइजेसन जाबाय थादों लोब लोब सुबुंनि बाना जाबोदों हाबा मावनायनि मोबिलाइज खालामनायफोर मेलावहाय थ' बिथाङा थांनाय 5 बोसोराव पावाराव गैयामोन आरो थांनाय 5 बोसोराव इपिपिएल सरकारा जोबोरैनो खामानि मावदों जादों 70 बोसोरनि खामानिखौ इपिपिएल मावनो हायाखैमोन बे खामानिखौ माने प्रमद सरकारा मावजोब्बाय होननाय जादों दा बेबायदि खेत्रआवबो दिनैनि समाव हाबा मावनाय दैदेननाय बे BPF दोलोनि राजखान्थि मेल एबा बिसायख'थि फोसावनाय मेलाव माबोरै मानसिफोर जादों खोथा जाहैबाय जोङो जुदि सिगांनि जि बिसायख'थि जानानै थांनाय 2003आवहाय सुक्ति जाखांनायनि उनाव जुदि जों नायबियोब्ला दिनैसिम BPFआ जेनाखै मानोना थांनाय बोसोराव एबसलुट मेजरिटिमोन नाथाय बेखौ पार्टि पलिटिक्स गेलेनानैसो बिसोरखौ पावारनिफ्राय गोजानाव दोनदों जायनाखि इलिगेलमोन कमप्लिटलि बे आनलफुल थिग बेबायदि जों सानो माने जोंनि बे एनालाइसिसनि बे आं बुंनाया जे जाजोबगोन बे नङा जोंनि जेनाखि जों मोनदांबाय जोंनि मेगनाव बे जिनिसा फैबाय नालाय दा हाग्रामाया मोनसे सासे आइकनिक लिडार बायदि जानानै दं मानोना बिथांनि आमोलावनो बे 70 बोसोरावहाय सोरबा मावदों होन मावाखै होन खिन्थु पाब्लिकआ मिथिगौ रायजो राजाखौ मिथिगौ मा मा जाखो मा मा मावबोखो बिनिखायनो बिथांखौहाय दिनैहाय फ्राय पाब्लिकआ मोजां मोनो भटखौ सोरनो होगोन जों मिथिया ओमफ्राय बेखौथ' जोङो बे 26आवसो रिजाल्ट जेला होगोन अब्लासो मिथिगोन खिन्थु जोंनि जे एनालाइसिस हाजारखिया गुबुन पार्टिया बुंथों जे हाग्रामा जेबो मावाखै बा BPFआ जेबो मावाखै बा इपिपिएल बुंनो हागौ जोंसो मावदों मावनाया इपिपिएलआबो एफा एनै मावदों 5 बोसोराव जों रावबो बुंनो हाया जे बिथांमोनाबो मावाखै मावदों खिन्थु 5 बोसोरजों 17 बोसोरजों कम्पेयार खालामनो हाया माने आंनि जोंनि जेनाखि इन्टिउटिभ एनालाइसिस बेवहाय जाहैबाय जोंना हाग्रामानि समावहाय BPFनि समाव मोनसे जिर'निफ्राय फैनाय ओमफ्राय खिन्थु जेला इपिपिएलआ सरकाराव फैयो बे जाखानाय बुस्थुआवनो बिसोर फैनानैहाय जों माबा जानांगौ दंमोन बेखौ दै लुनाय बायदि खालामदों आरो खालामो फर एग्जाम्पल बे आइफोरनि दालां BPFनि आमोलावनो बियो अलरेडि जाबाय ओमफ्राय बे कन्ट्राक्ट बे 1 बोसोर 2 बोसोर 3 बोसोर 4 बोसोर 5 बोसोर जानानै बिथांमोननि समाव बियो दाख्लै जाबाय जायाखै नङा जाबाय ओमफ्राय जोंना रनजित बिथां इयो मानो बेखौहाय एक्सचेन्ज बे थैनाया जोंना नामखौ बावबाय आं ओहो
जाब्रांनि नामाव बे बिसोरखौ दोननो हादों हाइपलिक ब्रिज थिग बेबायदि आरो जों बुङा बिथांमोना मावाखै होननानै बिथांमोनाबो मावदों खिन्थु जोंनि नोजोरावहाय बिपिएलआ जा मावदों इउपिपिएलआ जा मावदों बेजों रुजुनो हाया आच्छा बेखौनो बिपिएफनि गोबां लिडारफोरा दिनैनि समाव हाग्रा बंग्राजों गैलिया सनम ब्रह्म बिथाङा बिपिएफनि हार्डक'र पर्टफलिअ हल्डारमोन मन्थ्रि जादोंमोन डेपुटि चिफमोन बिथाङा बिटिसिनि डेपुटि चिफमोन खाम्बा बरगयारि बिथाङाबो दिनैनि समाव खाम्बा बरगयारिजों गैलिया हितेश बसुमतारी रान्नार बिथाङाबो हाग्रा बंग्राजों गैया बिदिनो गोबां दैदेनगिरिफ्रा दिनै हाग्रा बंग्राजों गैया अब्लाबो हाग्रा बंग्रारिनि पलिटिकेल इमेजफोर बियो मानो जोबनो थाङो दा बेखौ बेबायदि जों सावरायजागोन राजखान्थि हान्जा मोनसेयाव ओरैनोबो 70 बोसोर खुंखाबाय खेबथाम गाहाम सिट जाबोबाय हाग्रामा महिलारिया नङा होमबा सोरबाफोर दय होननाय बायदि बिथाङा मार्चनिफ्राय जोंनिया जेबो मावथाराखै होनबाय थायोब्ला नेगेटिभसो सानजायो माने बेफोर जाबाय रायजो राजानि बिसाराव बबेयाव मावखो मावाखै बेफोर जिनिसा गोरबोआव रायजोफोरनि हाबनानै दंजोबो आं ओरैबायदिसो बुंजानो लुबैयोमोन आरो जे हाग्रामा महिलारिया 70 बोसोराव मा मावखो बे बिसारनि दायित्वआ रायजो राजानियावनो नाथाय मावथाराखै होनोब्ला बे एसेबां एन्टि इनकाम माने नेगेटिभ साइडखौसो थाङो आरो जों बिथाङानो बुङो 5 बोसोराव बेयावबो जुदि हाग्रामा महिलारिया 5 बोसोराव जेबो मावथाराखै होनोब्लाबो माखासेफ्रा बेयाव खुद्रिसारो दा बेखायनो बे बिसारनि जा बिजिरथिया बे रायजो राजानि थायो भटारफोरनियाव सोर मा मावमारदों सोर मा मावाखै बेफोरखौ बिजिर बुंलायाबाबो खिन्थु गोसो गोरबोआव दोङो मानो होनोब्ला जों मालाबा तामुलपुरनिफ्राय जुदि उदालगुरि जोङो आगोलाव थांनो हायाखै जों ओरैबायदि दालांफोरा बायफ्लेजोबनो बाबा दालाङानो गैयामोन दैमा बारनांगौमोन जोङो थांनानै ओरै मंगलदै गिदिंनानै रुंथाखै थांनांगोन माथाबा कालाइगखौ थाङोमोन दिनैनि थारिखआव नोङो इउटि रड होनो जायखौ माने तामुलपुर उदालगुरि रड लामा जानायनि थाखाय बयहाबो दिनै ओमफ्राय गासैबो राजखान्थि हान्जानि मानसियानो थांलाय फैलाय खालामनानै खाबुखौ मोनदों गतिके सोर मावदों मावाखै आं बुंलिया बे रायजो राजानि गोरबोआव दंखायो दा बेखायनो आं नोंथाङा बेखौ होनदों दैदेनगिरिफोर सोरबा थांजोब्बाय मोनसे राजखान्थि हान्जायाव सोरबाबा थागोन सोरबाबा थांगोन दैदेनगिरिनि सायावबो गोबां खोथा निर्भर खालामो सासे जाफुंसार लिडार थायोब्ला डेडिकेटेड सासे लिडार थायोब्ला सोरबा थांबाबो सोरबा फैफिनो बेयावनो माने राजखान्थि हान्जानि साक्सेसफुला दिनै जोङो मोनसे भारत हादरनि राजखान्थिखौ जुदि एसे आवगायना थांबावोबा दिनै गोबाङा बेसोर रोङाखै बेलेग खोथा नरेन्द्र मदि होनबानो बिजेपिया दिनै रेज खालामखाङो बिथांमोना जिमान लिडार दंबाबो नरेन्द्र मदि सोरबा थांदोंब्ला आरो फैदों कंग्रेसनियाबो जिमान थांदोंब्लाबो राहुल गान्धी होनब्लानो बा सनिया गान्धी होनब्लानो फैदों बेबायदिनो बिपिआवबो बिदि जागासिनो दङ दिनै हाग्रामा महिलारिया दैदेननाय राजखान्थि हान्जानिफ्राय सोरबा गुगालांदोंब्लाबो नाथाय सोरबा आरो माने फैफिनो बिदिनो बिपिआवबो नङा दिनै इउपिपिएलआवबो नुनो मोनदों नङा होमबा इउपिपिएलआव बिराद जाफुंसार सासे लिडार होननानै बयबो सानजायादोंमोन दा बे माबायाव बे 14 चिरां गुवार नङा होमबा बेयावथ' सानखादोंमोन जे डक्टर सांग्रां बिथांखौ केन्डिडेट होथारगोन होननानै बयबो सानना लानो हादोंमोन नाथाय इउपिपिएलनि दैदेनगिरिया मा सानदों जों मिथिया इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्राबो साहस लानानै बिनि केन्डिडेट होआलासिनो बेलेगखौ नांगौबाय सोरबा थांबाय सोरबा फैलायबाय बिदि जागासिनो दङ दा बयनिख्रुइ बिजिरगोन भटार्सफोरा जोंनि मान होनाय जों जायफोरखौ मान होयो भटार्स बेफोर जुदि लिडारा जुदि राइट चइस खालामदोंबा जों साननाय बिदिबो जायालासिनो मालाबा बिदि देरहायै जायखौ जों देरहाया सानदों मालाय बिनि देरहागोन केलकुलेसन माने खालामखानानै दैदेनगिरिफ्रा केलकुलेसन खालामदों बबे हारिनिफ्राय बेसेबां भट दङ बबे हारिनिफ्राय मा भट दङ बेखौ होब्ला बबे हारिनिफ्राय भटार्स मोनगोन बबे हारिनिफ्राय मोना बेबायदि केलकुलेसन खालामनानै बेखौ होयोबा रिमाइनार जागोन एरि हागोन बेफोरखौ बिथांमोना हयथ' कमिटि दाना होदों राजखान्थि हान्जानिफ्राय दिनै हाग्रामा महिलारि बा बिथां इउपिपिएलनि प्रमद बर' बिथांमोना बे सिलेक्सन
कमिटिफोर बा रिपर्ट कमिटिफोर दाजोबना होजों बिथांमोना स्क्रिनिं खालामनानै सोरखौ होबा मा जागोन जाया बेफोरखौ सानदों आच्छा दा समावहाय हिमन्त बिश्व शर्मा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावगासिनो दङ गावनि फोसावथिं मेल खालामगासिनो दङ जे बिटिआरनि जिथु बिसायख'थि बेवहाय मोननैल' राजनितिक कम्पिटिसन दङ बे जाहैबाय बिपिएफ आरो बिजेपि बे सानदों नो बिजेपि नो कंग्रेस नो आदार्स होनब्ला बेनि जिथु बुंनाय मानमोनथि बियो रियेलिटियावनो फैनो हागौ बेखौ सानदों दा बेखौ बुंनाय लोगो लोगो सोर हान्जाया मुलाम्फासिन जाहैगोन बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बा बिजेपिनि दिनै स्टेटआव दिलीप सयकिया दं नङा होमबा बिथांमोना दैदेननाय राजखान्थि हान्जा बिजेपिनिफ्राय बेबायदि एनाउन्समेन्ट होगोनखौ आं सानाखैमोन मानो होनबा थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल आरो बिजेपि माखासे माने माबा माबि थासारि जासेयावबो बिथांमोना खिन्थु सोमोन्दोखौ हमथाना लाखिनानै आवगायलांदोंमोन दा बिथांमोननि बे मोनसे रदखौ ना मा जों मिथिया नाथाय रायजोफोरनि गेजेराव ओरैबायदि जादों दा बे एनाउन्समेन्टखौ होनाय लोगो लोगो बिजेपिआ इउपिपिएलखौ गारथारबाय नामा बिपिएफखौसो लाखिगोन नामा बेबायदि साननायफोरा रायज्लायनायफोरा जादों नाथाय सिङाव मा सोमोन्दो माबोरै दङ बेखौ जों बुंजोबनो हाया बेखायनो बेफोर गासैबो खोथाया सोनारगोन भटार्सफोरनि भट होनायनि सायावसो नामा बिजेपिनि आखल आखु बेखौ गोबां बेरनाय दं मानो होनोब्ला जे इलेक्सन नाम्बार 1 नाम्बार 2 बिथांमोननि जिथु ट्राइबेल बिरोधि डायलगफोर जेरै आसामनि बिजेपि दिल्लीनि प्रेसिडेन्ट दिलीप सयकिया एमपि बिथाङा बेवहाय माने माबा थायो मोननाय जाथिया माने मोननै आयेननि बिगुर जानो हाया बेयाव सिक्सिडुलनिबो बडिगार आरो ट्राइबेल बडिगार बे मोननैबो जानो हाया आरो गुबुन मोनसेथिंजाय माने बिसिडिसिखौ दोना बिसिडिसिखौ दोना दा बै आर्गुमेन्ट मोननैया माने मोनसे टक्करानो जे बेकफुट जागोन दा बेनि थाखाय दिनैनि समावहाय माने सिक्सिडुलाव थानाय जोङो ट्राइबेल पिपुल्सफोर बिथांमोना माने मोजां मोनैया माने स्वाभाबिक हाबै लागासिनो मोजां मोनबाय बेफोर बेलायावहाय बिथांमोननि स्टेटआ दा बुंनो हायो अना बर'खौनो बांसिनै आसा खालामनानै गेलेनो नाजानाय राजनिति बियो थोंजोङै नुखायो दा होमबा नोंथाङा बेखिनियाव नोंथांखौ आं खोथाखौ हमदांना मोन्दों नाथाय आं बिराद माइनसलि नोजोर होदोंमोन सानजांनि गावनो सानबावदोंमोन बिजेपिआ लासै लासै बांसिन हाबदोंमोन बे दिलीप सयकियाया जेब्ला बे खोथाखौ बुंदेरना होबाय माने 6 शिड्युल थानायाव ट्राइबेल बेल्ट ब्लक बेबायदि मोननै बे राहाया थानो हानाय नङा पिसिडिसि थानो मोननाय नङा बे लोगो लोगोनो गोबां बिजेपि जाहां बर' सुबुंफोरखौबो ट्राइबेल सुबुंफोरखौबो एकदम थाबथानाय नुनो मोन्दों आरो बेनो बयनिख्रुइ जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय दायो जायफोरा राजखान्थिगिरि बिथांमोननि थाखाय मोजां मोनसे राहाबो जादों ओरैनोथ' एज ए होल पलिटिक्सखौ सानाब्लाबो जोङो बे जोंनि थाखाय बिराद गाज्रि मोनसे कमेन्टमेन्ट भारत हादर बायदि संबिजित थानायाव ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जों बिनानै लायाखैमोन जा 47 ट्राइबेल बेल्ट ब्लक दंमोन बेखौ जों बिनानै लायाखैमोन बै समनि आसामनि फाउन्डार गिबि मन्त्रि जायखौ बै समाव उदांस्रि मोनैनि सिगां प्राइम मिनिस्टारबो होनदोंमोन बे गपिनाथ बरदलै ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखा खालामनो थाखायनो बे बेल्ट ब्लकफोरखौ 47 दफा इयारलियै दाना जानानै मोनसे समाव 47 जाहैदोंमोन नङा होमबा 47 जानायनि उनावबो आरो बेफोरखौनो गुबुन गुबुन इन्डास्ट्रि माबा माबि बसायनो थाखाय सुलु लायै लायै ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ 47निफ्राय 33 दिनै खमायहोबोदों आरो आं माबाबानो बुंखाबावदों आसामनि बै समाव गिबि मन्थ्रि नङामोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सासे केबिनेट मिनिस्टारमोन बिथाङा एसेम्ब्लियावनो होनदोंमोन जे 18टा ट्राइबेल बेल्ट ब्लकआव आनअथराइज
मानसिफोर दंबावो बिदेशि दंबावो होननानै बिथाङा एसेम्ब्लियाव बुंदोंमोन रेकर्ड खोनायोबा बिथांनिफ्राय बे एसेम्ब्लियाव बेखौ मोनदांगोन दानिया बिथाङानो बेखौ कनफेसबो खालामदोंमोन दा बिदि बेयाव जि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ जोङो बिथा खालामनानै जोंनि आलादा रायजो नागिरदोंब्लाबो बा ट्राइबेलफोरनि संरैखाथिखौ नागिरदोंब्लाबो बेफोर गासैबो जों संबिजिताव मोननाय मोन्थाय बादियैनो जोंनि जि ट्राइबेल बेल्ट ब्लकखौ अरायबो जों बिथा खालामबोदों आरो नोंथां बिथाङा मोजाङै मिथिगौ बिथाङा इन्डिजिनियासफोरनि सायाव ट्राइबेलफोरनि सायाव जोंहा मार्टिन लुथारआ गोबां खामानि मावदों आं मिथिगौ दा बे खोथाखौ जोङो ओरैबायदि सानजायो जे माने ट्राइबेलफोरनि जिखौ मोन्थायनि बाथ्राखौ बुङोब्ला दा जोङो बेफोरखौ बिनानै लायाखै गोबां लिडारफोरानो जोंनियाव बेल्ट ब्लकफोरा जाहाथे माने हाखौ रैखाथि होनो हायो बेखौ नायदों नायनानै सोनारनानै जों बेफोर बाथ्राखौ बुंबोबाय थादों आरो अपेनलि जोङो बेफोरखौ बुंबाय थादों आरो जेब्ला बिथांमोना बेखौ इन्ट्रेस्टिं पलिटिकेल सिनारियाव सोलायहां जानानै खिन्थु डक्टर हिमन्त बिश्व शर्माया चिफ मिनिस्टारा गावनि स्टेटमेन्टखौ बिथाङा बदलायदों जों बारायनोसो नागिरदों ट्राइबेल बेसेबा 600 ना मायबा ट्राइबेल फिसा फिसा माने सेटेलाइट टाइपनि ट्राइबेल एरिया बानायनो नागिरदों डेस्पाइट द एक्जिस्टिं ट्राइबेल बेल्ट ब्लक बेखौ बानायनो होननानै बिथाङा बुंबावदों आरो सोलायनानै बाथ्राफोरखौ बुङाखै होमबा गथिखे खिन्थु गासै पलिटिकेलि जों बेखौ सावरायोब्ला बिथांमोननि प्रेसिडेन्टआ स्टेटनि आसाम प्रदेशनि प्रेसिडेन्टआ बै बाक्यखौ बिटिसि इलेक्सन जाहां सिगांनो बुंना होनाया बिथांमोननि थाखाय खिन्थु बे खहा जादों दा नुनो मोनो जे बर' अनाबर पलिटिक्स सोलिदों बड'लेण्डआव 2014 सननिफ्राय नंगौ समनिया बिथाङा एमपि जालांदों सेन्टिमेन्ट मोनो आरो बै सेन्टिमेन्टजोंनो बड'लेण्ड पलिटिक्सआ एकदम बेबायदि आरो बे पलिटिक्सनिया दिनैनि समावहाय माने फल' जाना फैदों बे बर' अनाबर पलिटिक्सआ मानो होनोब्ला नोगोर एरियायाव बिथाङा खननै गाहाम एमपि जादों फ्राय समनिफ्राय बिथाङा कन्टेस्ट खालामनो नागिरबावो बे समावहाय बेवहाय हाइकर्ट हाइकर्टनिफ्राय बेबायदिनो बिथाङा एसटि बिथाङा दंमोन दा बै जानाय समनिफ्राय दानिया बेलासुरनियाबो गावनि पलिटिकेल डाइलगखौ चेन्ज खालामदों बिथाङा गिबियावहाय बिपिएफखौ साफा खालामदोंमोन बै समाव बिथाङा बिपिएफनि एगेन्स्ट मोनोमोन बिपिएफआ बर'नि थाखाय खामानि मोनोमोन आरो दिनै समाव बिथाङा बिपिएफनि सासे माने फौजि बायदि बुंगासिनो जे बिपिएफआनो सरकार दाना आरो बेवहाय गावनि जिखि गणपर गौथुम पलिटिकेल पार्टि गण संसार परिषद बियो जिएसपि बियो साफा खालामदों बिदि बुंदों दा बे समावहाय दिनै जे जों बुंनो हायो जे गण संसार परिषद एबा गणतन्त्रनि पलिटिक्सआ बेवहाय अनाबरनि आखायाव थानो थायाखिसै दा बे खाबुखौ बिमा लांदों नामा हिमन्त बिश्व शर्मा एबा बिजेपिआ बेखौ खावसेखौसो नांगोन बेखौ नुबोखायो नाथाय खावसेखौ सोर सापर्ट मोनगोन गण सुरक्षा परिषद जागिरा कर'नियानि नङा होमबा बिथांनि जि पार्टिनिफ्राय खहा जाब्ला माखासे बिखिलांगोन माखासे नोंथांनिया जे बिपिएफखौनो बिथांमोना सापर्ट खालामबाय थारमाने बै समनि अनाबर'नि भटखौ डिभिजन जाब्लाबो खावसेखौ माखासेखौ खावसे उद्रायाबाबो माखासेखौ हय बिपिएफआ मोनगोन आरो साफा सानै बिपिएफआवबो थांनो हायो आरो फारसेखै खिन्थु बिजेपिखै फैगोन बेखौ बाय नोजोर बोनो हागोन माने माखासेया हरसेनि गेजेराव सोलायनोबो मोनसे ट्रेन्ड दङ भारतनि राजखान्थिखौ नायदों दा आं बेवहायनो आं एसे एड खालामनो सानदों आरो बिजेपिनि जेनाखि पलिसि लादों जेनाखि बुंदों बले बै सरनिया नोगोर सरनिया जाय सुबिदाखौ लादोंमोन बेखायनो बिजेपिया लाफिननो नागिरदों निश्चय लाफिननो नागिरदों खिन्थु एबाराव बिजेपिया हाया खारना जाहैबाय सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन बेयो जाहैबाय इस्लामफोरनि बिटिसि ओनसोलाव दा बै इस्लामफ्रा 10% होगोन ना होआ दिनै बैसो 100%आव 90%आ बै समाव सरनियानो होदों दिनै गैया दिनै बिजेपिया बिनि थाखायनो माने बुंनो थाङोब्ला गेपफोराव थागोन आरो माने जिएसपि सापर्टारफोर बे मुस्लिमफ्रा
मेक्सिमाम आरो मेक्सिमाम मुस्लिमफ्रा जिहेतु सापर्ट खालामनानै बेहा हरदोंमोन एबा जिएसपिनि एमसिएलखौ आरो दिनैनि समावहाय बिजेपिखौ टेकेल खालामनो नागिरदोंमोन बेयो जानाय नङा मानो होनोब्ला मुस्लिमफ्रा माब्लाबाबो बिजेपिखौ सापर्ट खालामा आरो बिनि भटआ आल्टिमेटलि आरो मोनसे खोथा बुंनो जे दा समावहाय भट सिखाव खावनाय माने राजथावनियाव दिल्लीयाव एकदम माने इभिएमनि थाखाय माबा खालामनाय सिखाव खालामनाय बिदिनो भटखौबो बिदिनो भट सुरजों बिथांमोना सरगायो जानो हागौ बेखौहाय माने जाय रुलिंआव थागोन जों बेक एग्जाम्पलबो मोनबाय दा जेरैबायदिनाखि मोनसे नाखि जे कन्स्टिटिउसनेल मोनसे राइट्स मोननाय मोनसे संगठन जायखौनाखि इलेक्शन कमिशन अफ इन्डिया मोनसे डिपार्टमेन्ट दं दा बिथांमोननि जेनाखि एकर्डिं टु कन्स्टिटिउसन भारतनि संबिधान मथे बिथांमोना मिडियाव थाना खामानि मावनांगौ नाथाय गावसोरनि माबा मोनसे भुल जादोंब्ला बेखौ सोरबा जुदि दा भुल जादों होननानैहाय कुइसन खालामोब्ला उल्थासो इलेक्शन कमिशनारा माबायो आरोखि इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया धमकि बा बन होनाय बायदि खामानि मावदों आरो लोगोसे इभेन लेटेस्ट सुप्रिम कर्टखौबो बिसोरो दाख्लैसो एफिडेभिटआव बुंबाय बोले इलेक्शन कमिशना मा मावगोन मा मावा बेवहाय सुप्रिम कर्टना जोंखौ माबा होनो डाइरेक्सन होनो अधिकार गैया जिहेतु बे SIR जेनाखि बिहाराव जादों बिनिफ्राय जादों नालाय भट सर दा बिचर दा ओरैनो 11थायावहाय आधार कार्डखौहाय सुप्रिम कर्टना येस आधार कार्डखौबो नोंसोरो बेवहाय लाफानांगौ बियो होबानो बियो जे सिटिजेन अफ इन्डिया बिनि मोनसे प्रुफ होनना बुंनायखौहाय बिसोरो मानियाखै दा बिदि जानानै दं बयखौथ' बयबो मिथिखायो जोङो आरो निउस मिडिया नुगासिनो आरोखि दा BTC-आवबो जोङो दाउट दं मानोना प्रशासनफ्रा गासिबो गावसोरनि आखायाव थागोन जेरैबायदि बै मोनसे MP भारतखौ जाया भारतखौ जाया सालायगोन इन्डिया गभर्नमेन्ट गठन खालामदों बिसोरनो जेरै गासैखौबो बिदि मेकिं खालामनानै जुदि हायोब्ला जोंनि खोथा नङा बियो अपोजिसना अलरेडि बे एलिगेसनखौ होबाय आरो प्रुफबो जाबाय जायनि फलावसो ना बै जोंना इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया खुनु एन्सारखौ होनो हायाखै आरो इनभेस्टिगेट खालामनो नागिरबाबो बेखौ खालामा बेयो बदल जागोन नामा जानायनि लामा दं जितु रुलिंआव सोर दं स्टेटआव सोर दं दा बेखिनि बेनो रुलिंआव गभर्नमेन्ट माबायावहाय सेन्ट्रेलाव सोर सालायदों स्टेटआव सोर सालायदों दा बेखायनो दा बेखौ जों बुङा दे जागोन होननानैबो बुङा आरो जायाबो जों बुङा दा बेखायनो आं बे बेलायाव बुंनो लुबैदों बेखौनो बेबादि जुदि जोंनिया सन्देह दङोब्ला दाउट दङोब्ला जोङो दिनै जोंनि इंखं चेनेलनिफ्रायनो जोंनि राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ सांग्रां थानो थाखाय जों खावलायबाय जोंथ' बेनि निजारखौ जों बेयाव सावरायनानै फोजोबनो हाया बा बेखौ जोङो खावलायनोसो हागोन बेनि थाखाय जा राहा दङ सांग्रां जानायनि थाखाय जोंनि जायखिजाया राजखान्थि हान्जायानो जाया मानो BPF UPPL BJP-PGP-आथ' रुलिंआवनो दंखायो थेवब्लाबो मोजां सुबुंफोर थानोबो हायो आरो बेबादिनो कंग्रेस बिथांमोनाबोथ' नेसनेल पार्टि गोख्रों बिथांमोनाबो बाहागो लादों आं सानो बिथांमोना बेखौ गोख्रोङै बे बिथिङाव हयथ' नोजोर होगोन आरो नोजोर होयोब्ला जों बादि जायखिनि भटार्स दङ जों गावनि भटखौ जों एक्सारसाइज खालामनायाव जोबोद गोजोन मोनगोन आচ্ছা जों दान्दिसे ब्रेक लानि गेजेरावनो फैफिनगोन जोबथारनाय खोन्दोनि सावरायनाय बाथ्रा बुंबाय दानि बे पलिटिकेल सिनारिनि बाथ्रा बे बिथिङावहाय जोङो मोनसे खोथाखौ नोजोर होबाय थानो गोनां जादों जेब्लानि बड'लेण्डनि बिसायख'थि जाजेनदोंमोन 2005 मायथाइयाव दानलाय सुग्लाय गलाय सोलाय बिसायख'थि थैनि बिसायख'थि आरो बे गावजों गाव जुजिलायनाय
नारा नाथा जानाय बुलाय सोलाय थासारिया दा देग्लाय जानो गोनां बिटिसि बिसायख'थियावबो जानो लागै हमदों सुलुङाव मिथिनो बायदिब्ला गसाइगावआव अलरेडि नांलाय खमलाय जाबाय बुलाय सोलाय जाबाय आरो थांनाय हराव निसिमायाव जादों माखासे मानि दुखु मोनदों आरो इउपिपिएलनि माखासे एक्टिभिस्टफ्रा बिपिएफनि मावख'खौ गाग्लोबदों आरो बिदिनो गोबां जायगायाव बायदिसिना थासारिनि सुलुं मोननाय जादों दा बे बिथिङावहाय भटार्सफ्रा एबा रायजो राजानि रला मा जादों भटार्सफ्रा जोंनि साननायावहाय भटार्सआ जेराव दं बेयावनो थानानै सान्थिनि थाखायहाय खामानि मावनांगोन बिसेस करि पलिटिकेल पार्टिफ्रानो बेखौ लिड लानानै माखासे ससियेल अर्गानाइजेसन बिसोरखौ लाफानानै आरो प्रशासनखौ लोगो लाफानानैहाय खोथा मोनसेबो बुजायनांगोन बे जाहैबाय पलिटिक्सआव रावबो चिरस्थायी शत्रु गैया चिरस्थायी लोगोबो गैया दिनै पलिटिक्स जानानै थाङो इलेक्सन दिनै जागोन गाबोन जागोन बेनि उनावहाय लिडारा बियो सासे एमसिएलए एबा मिनिस्टार जानानै थांगोन खिन्थु नोंजों आंजों बोरैबा सासेजों अखानि बे सेम हाथायाव सेम दखानाव लोगो मोनफिननानैहाय जोङो रायलायनांगोन आरो आङो गामि दरसेनिब्ला जोङो बान्दो थेनायाव ज' आखाइ हमलायनानै खामानिखौ मावनो गोनां जायो दा बेनिखायनो जोंनि खावलायनाय दरजा हमलायनांगौ पलिटिक्सआव बिदि आप एन्ड डाउना जाखायो ओमफ्राय पलिटिक्सआवहाय बखिलायनाय थाखायो आरो नंखाय बाथ्रा बुंनायाबो दंखायो बे जाखायो लेटेस्ट इभेन माबा सासे पावारफुल मिनिस्टार इन्डियानि नितिन गाडकारि बिथाङानो बुंदों जायहानाखि रासिन थगायनो हायो बिसोर बयनिफ्राय साबसिन पलिटिशियान लिडार जायो होननानै दा बिनिखायनो जोंनिफ्राय इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन अफ आसाम लोगोसे इन्टारनेशनेल लेन्ड क'लिसन ILC नि मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबैहाय जोंनि गुरै खावलायनाय बयनिसिम रायजो राजा लोगोसे गासैबो बे पलिटिकेल हान्जाफोरनिसिम नोंथांमोना नोंथांमोननि लाइन मथे खामानिखौ मावलांबाय था माबा पाब्लिकआ गावबा गाव सोरखौ मोजां मोनो बय भट होथों गावजों गाव बुलायनाङा गावजों गाव बिदि एना एनि जालायनाङा मिला प्रिति बेखौ मोनसे फेस्टिभेल हिसाबै लानानैसो जोङो खामानिखौ मावलायनांगौ होननानै जोङो गुरै गोसोजों खावलायहरनाय जाबाय दा समाव बुंबाय थादों जे हानि फाट्टा होनो बिपिपिएलबो बुंदों इउपिपिएलबो बुंदों जे गावसिनि सरकारा फैब्ला हानि फाट्टा रानना होनाय जागोन आरो इभेन बिजेपिआ बुंदों 26टा जाथिनो होगोन आरो इउपिपिएल सरकार दा समाव प्रमद बर'नि सरकार बिथांमोना 26टा जनगोष्ठीनो मिउजियाम लुना होनोबो होनना बुंदों बेवहाय नाथाय बर'नि गैया बर'नि मिउजियामनि बाथ्रा बुंनाय जायाखै आरो बेराफारसे बिथांमोना जायगा जायगा थांनानै हानि फाट्टा रानबाय थादों होननायबो माने प्रग्राम लाबाय थादों दा बेफोर बिथिङाव नोंथाङाथ' हाइकर्टआव केस होनानैहाय माने इलिगेल इनक्ल'सारफोरखौ फुरुननांगौनि अर्डार मोनदोंमोन आरो नोंथाङा दाय होबाय थादों जे बर' बिदिनो सरकारा नोंथांमोनहा बे बिदि आदाय खालामनाय अर्डार थासेयावबो माने बे बिटिसि सरकारा बा प्रमद बर' सरकारा जेबो लायाखिसै होननानै अर्डार होदों दा नोंथांनि बुंनांगौआ दा जोङो बै केसनि खोथाखौ लानायनो आं माखासे फंसे खोथा बुंग्रोनो सानदों जोङो नैबे केसखौ लानानैहाय जेनाखि 2012 सननिफ्राय प्रदीप कुमार बराजोंहाय गुवाहाटी हाइकर्टआवहाय केस फाइल खालामदोंमोन जेनाखि जोंनि हाखौ फ्रि खालामनांगौ फ्रम इलिगेल इनक्ल'सार्स जायफोरनाखि इलिगेल इनक्ल'सारफोर दं बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ होननानैहाय जोङो केस फाइल खालामनायनि उनावहाय 2019-2023 बे मोननायाव जों मोननै इन्ट्रिम अर्डार मोनदों दाबो केसा सोलिगासिनो दं आरो बै समावनो बिथांमोना बिटिसि गभर्नमेन्टआबो माखासे माबा नटिस हरदोंमोन खिन्थु माखासे टेकनिकेल इस्यु जानायखाय माने बियो आरो बे एसे थाथ'नांदों मानोना स्टे अर्डार जानानै दं दा बेखौहाय एसे होथेनानै दोनदों बैसोरो जायफ्रा होखारजागोन बिसोरो थिग बेबायदि बे बुस्थुखौ दा खिन्थु सरकारा गोसोब्ला मावनो हायो मानो होनबा फर एग्जाम्पल बे जोंनि सनापुर गुवाहाटी सनापुर कसुथुलियावहाय बिसोर जे माखासे हाखौहाय कसुथुलि बेलनिफ्राय माखासे माबाखौ इलिगेल इनक्ल'सारफोरखौ इभिक्सन खालामदों
बेवहाय बैसोर इलेक्सन खालामजाग्राफ्रा बिसोर बुंदों आरोखि बिसोरनि उखिला बुंदों जेलानाखि हाइकर्टआ सोङो नोंसोर मानो इलेक्सन खालामखो बे समाव बिसोर बुंदों आसाम स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय बुंदों जाहैबाय बे 2012 सननि केस PIL नं 78/2012 बे केसनि अर्डार मथे जों खामानिखौ मावदों होननानै दा नैबे खामानिया जेरै कुसुटेलियावहाय बिखौहाय इभिक्सन खालामनो हायला why they cannot evict from 18 tribal belt and blocks of BTC आरो बिथाङा one minute sir 1 minute ओमफ्राय लोगोसे नोंथांमोना नुगोन बिसोरो स्टार्टिंनिफ्राय बिटिआर बुंबोदों लिरनायाव गासैबो BTC बुंनायावबो BTC लेटेस्ट जोंनो मानगोनां CM साहाबा BTD बुंबावबाय माने बिसोरो जेरैबायदि दहाय सारानो खोथा बुंदों दिलीप सयकिया इदि बुंदों मादों बिसोरा बे सिङाव प्लेनिं दंखायो जोंनि साननाय मथे मानोना बिजेपि सरकार फैनानै जेलानाखि बे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि चिफ मिनिस्टार जादों प्रथम जोंनि ट्राइबेल मानसि बर'फोरखौ इलेक्सन खालामग्रोदों जेरावनोखि जोंहा फुललि राइट्स दं थानायनि जों बेबायदि खोथाखौ थांनाय एप्रिल मासाव नोंथांमोननि अननायजों बर' रायजोफोरनि अननायजों ट्राइबेल माहारिनि आसामनि ट्राइबेल माहारिफोरनि अननायजों आं इन्ड'नेसियावहाय सहैदों बे जाहैबाय एसिया लेन्ड फरामाव प्लास बिनि उनावहाय आङो आरो चेंमाइयाव थांदों थाइलेण्डआव बयबो लेन्डमार्कनि मोनसे मिथिं दंमोन बयबो आं सहैदों ओमफ्राय आरो बिनि उनाव लेटेस्ट दाखालि जोङो जुन मासाव कलम्बिया बग'टाव थांनानैहाय बे खोथाखौ जोङो बुंहैदों जोंनि आंनो 10 मिनिट 20 मिनिट सम होदों बे मिथिङा 200टा देशनि ओरैनो जोंना 193टा देश दं माबायाव इउनाइटेड नेशनाव खिन्थु बिनि अनगायैबो माखासे फिसा फिसा देश दं बिसोरबो जोंजों दं बे 200टा देशआवहाय जोङो इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसामा इन्डियाखौ थागिबि हिसाबैहाय माने इन्डिजिनास अर्गानाइजेसन हिसाबै जों इन्डियाखौ रिप्रेजेन्ट खालामनायनि माने सुबिदाखौ मोनदों आरो जोङो बेवहाय 1967निफ्राय लानानै दाख्लैनि बे 2020 सननि सुक्ति मा जाबोखो जों बेखौ हिस्ट्रिखौ बुंबोनो सुबिदा मोनदों बुंबोदों आरो दिनैहाय जोंनि परिस्थितिया मा बिसेस करे हानि समस्या जेरैहाय ओरैहाय 3,000 बिगा हा होनो नागिरदों ओरैहाय जोंना माबायावबो 3,000 बिगा हा होदों सिमेन्ट फेक्टरि कार्बि आंलं डिमा हासाव आरो थिग बेबायदि जायगा कर्परेट ग्रुपनो होनो नागिरदों बेफोर गासैबो जों बुंनो हादों दा जोङो नोंथांमोननि हेफाजाबजों आरो बावैसोनो जोङो नैबे बे हानि केसखौ लानानैनो अक्ट'बर मासाव आंखौ बेंककआव इउनाइटेड नेशन्स एनभाइरनमेन्टेल फराम UNEF नैबेहाय आंखौ स्पिकार हिसाबैहाय 10 मिनिट सम होदों जोबोद मोजां बेवहाय आंखौ लिंहरदों बिसोर थांलाय फैलाय गासैबो A to Z जोंनि थाखाय फ्रि दा जोंनि खावलायनाया बेनो जोंखौहाय एसे सापर्ट खालामनांगौ जोंनिनो ज' मिलायलानानैहाय जों बे खामानिखौ मावो बे खोथायावनो मोनसे खोथाखौ जों गोदोनिफ्राय बुंबावदों NDFनि बे माखासे जेंनाखौ लानानै जा सिजफायार जानायनि उनाव टक जादोंमोन आङो माने पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चिफ एडभाइजारमोन आरो बै माखासे माने ड्राफ्टिंफोरखौ आंबो नायनो खाबुखौ मोन्दोंमोन 14-15 बोसोरा दिल्लीयाव दानफायाव खेबथाम गाहाम थांफानोबो मोन्दोंमोन दा बै समाव जोङो गोसोआव दोङो जोंखौ एसे इन्टारनेल मेडिएटर हिसाबै लानो जोंहा एक्स MP मन्त्रि लुइस इस्लारि आरो आंखौ मोन्दोंमोन बेयावनो बे माखासे सोदोबफोरखौ जोङो सांग्रां जानो थिननाया जोंखौ जों मानो दय जोंहा मानसिफोरा जायखौ होनदों बेनो जों इलिगेल एनक्रचारसो होनदों जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआव जोङो नन ट्राइबेल सोदोबखौ बाहायाखै बाहायनाङा खिन्थु पलिटिक्स खालामो ट्राइबेलफ्रा नन ट्राइबेलखौ होखारनो नागिरदों होनदों जों सिन्स दे माने क्रिएसन अफ द ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जोङो बुंबोबाय थादों दोज वर इलिगेल एनक्रचार दे मास्ट बि डिपार्टेड जों मालाबा बुङो नोंथांमोना 1981 नि बै समनि जा आसाम एजिटेसनमोन
होमबानो बै समाव कटन कलेजाव फरायना थानायाव जों बेखौनो सोंबावदोंमोन आसुनि लिडारफोरखौ जे नोंथांमोना जाबादियै आसामाव बिदेशी हाबनानै थाफैनायखौ जुदि गोजांदों आसामनि फरेनार्सफोरखौ होखारनांगोन होनना बुंबाय थादों नोंथांमोना ट्राइबेल बेल्ट ब्लकआव थानाय इलिगेल एनक्रचार्सखौ होखारनांगौ होननानै मानो थोंजों बुंनो हाया बै इस्युखौ लानानै जोङो मालाबा मालाबा थोंजों बिसोरजों सापर्ट होनो हायाखैमोन बै समाव आसुनि जिखिया मुभमेन्टआ स्टार्ट जादोंमोन जोंनि आबसुजों लानानै जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टस अर्गेनाइजेसना बै समाव रनज पेगुआबो दोङोमोन सब्यसाचि राभा दोङोमोन आं दोङोमोन जोंहा बै समाव फरायसा आफाद सन्थला बिथांबो दोङोमोन बेबायदि बै समाव जोङो बुंदोंमोन जे नोंथांमोना बेखौ क्लियार खालामना होनांगौ मार्कास बसुमतारी मोनसे लास्ट कुइसन बे जाहैबाय जे ट्राइबेल लेन्ड प्रटेक्सननि थाखाय जोंनि खामानि थादों नोंथांमोना दा बेवहाय लेन्ड राइट्सनि खोथा बुंबाय थादों बिजेपि आरो दा समावहाय इपिपिएलआ माखासे माने हाफात्ता होदों आरो बियो ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव गोग्लैनाय जनगोष्ठीफोर जादों नोंथांमोना बे इपिपिएलनि सरकार एबा इपिपिएलनि खुंथायखौ मानो नोंथांमोना जेबो अबस्ट्राकसन होयो माने जोंनो अलरेडि जोङो फुललि डिपेन्डेन्ट कर्टनि सायाव कर्टनि जाजमेन्टनि सायाव सोरबा पलिटिकेल पार्टिया बिसोरो मा खालामो मा खालामा जों बेखौ नोजोर होआ मानो होनबा ल इज ल बेखौहाय नोंनि बे माबायाबो चिफ मिनिस्टाराबो प्राइम मिनिस्टाराबो प्रेसिडेन्ट अफ इन्डियाबो सोलायनो हाया जिहेतु बिखौ अलरेडि 1886 आवनो चेप्टार 10 आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्टआव होनां गालांदों बेखौ बेस खालामनानैसो 1948 आवहाय 49टा ट्राइबेल बेलेन्ड ब्लक बानायदोंमोन 47 मोननैखौहाय बिसोर दानदों दिसपुराबो जोंनिमोन मोननैखौ दानदों मोननै दाननानै बिसोर 47 आव दं दा आरो बे 47 खौबो दा बिथांमोना मा खालामगासिनो दं एराउन्ड 80s आवहाय बिसोरो मा खालामबाय आनडिभाइडेड गवालपारानिफ्राय राजबंशी माखासे नाथ जुगि माबा माबिखौहाय बिसोरो मा खालामबाय प्रटेक्टेड क्लासाव सोदों थिग बेबायदि दा नै लेटेस्ट बिटिसिआव सोग्रोबाय ओरै सदियाव सोदों ओमफ्राय दाख्लैसो तिराप आंखौ लिंहरदों बिसोरो आं सहैदोंमोन तिराप ट्राइबेल बेलेन्ड ब्लकआव बेल्टआवहाय नेपालिफोरखौ गरखा होननानैहाय बिसोरो बेवहाय प्रटेक्टेड क्लासाव सोदों नट अनलि नेपालिस बेवहाय 6टा बिसोर बेवहाय सोदों आरोखि थिग बेबायदि जोंनि बिटिसिआवबो नेपालिफोरखौ गरखा सार्टिफिकेट होनानै हानि राइट्सखौ बिसोर प्रटेक्ट क्लासाव सोदों खिन्थु जोङो बेखौहाय मालाबाबो गनाया आरो जोङो बेखौहाय लिगेल प्रसेसआव नांगोन अलरेडि जों प्रसेस खालामबाय दा बिनिखायनो जों खावलायो दिनै गाबोन रिजाल्टआ मोनगोन सोरबा मोनसे एबसुलुट मेजरिटि मोनगोन बा मोननै पार्टि लाना बा मोनसे पार्टियानो सरकार दागोन दिनै बे नोंथांनि बे चेनेल नोंथांनि बे दिनै टक श'निफ्राय जोङो आरोबाव गुरै खावलायो नोंथाङा मा पलिटिक्स खालामबाय खिन्थु प्रथमाव जोंनि जाथिनि बा जोंनि ट्राइबेलनि इन्टारेस्टखौ गोजौआव सिगाङाव दोननानै पलिटिक्सखौ खालाम होननानै जों बेखौ खावलायदों दा हानि पाट्टा होबाय थादों बा होखांबाय एलटमेन्ट जादों दा बे हानि पाट्टा होनाय दिनै सरकार होनना बुङोब्ला इपिपिएल सरकारा खालामदों दा बे बेलायाव नोंथाङा पाब्लिकनि मा मेसेज होगोन जोङो मोनसेल' मेसेज होगोन जोङो रावखौबो दुसिया बेफोर गासैबो माने गावनि पलिटिकेल लाभालाभनि थाखाय माखासे खामानिखौ मावो नंखाय खोथाबो बुङो जेरैहाय आं दहाय एग्जाम्पल होबाय बयनिफ्राय साबसिन पलिटिशियान जानोब्ला बयनिफ्राय रासिन थगायनो हाग्रा जानांगोन हानि पाट्टा थगायनाय नङा बियो अलरेडि इलिगेल बिथाङा बुंखाबाय बसुमतारी बुंदों जे बेखौ मोनथावनामोन ना मोनथावा रायजोफ्राबो सांग्रांखा आरो बेखौ जाय मोनथावामोन बेखौ आयेननि गेजेरजोंबाबो आं बेखौ बुंदों बेखौनो आङो थांनो सानदों सरकाराव फैयोब्ला हेल्प खालामनो थिनदों जोङो बेखौनो बुंदों पाब्लिकफ्रा बेवहाय माबा खालामनो नाङा खिन्थु जायफ्रा बे हाखौहाय होदों एलटमेन्ट होदों सानसे जोंनि आमोलाव जानो हागौ बै माबानि आमोलाव जोंनि उननि जेनेरेसननि आमोलाव जानो हागौ खिन्थु बे जागोन मानोना आयेनाव दङ दिनैसो बिसोर पावार होनानै माबागोन खिन्थु आसाम बे जोंनि चेप्टार 10नि मोनसे माबा दं क्लज दं 164 बे 64नि बि क्लजआव मा लिरदों बिसोर बुंदों आंनि हाखौहाय आंनि ट्राइबेल हा आङो बर'नि हा आं दं आंनि हाखौ जुदि आङो नन इलिजिबल पार्सन नन ट्राइबेलनो बेखौ फानोब्ला
आङो 6 मास जेल जागोन बै समाव बे समाव 48आव प्लास 500 थाखा जुरिमाना होनदों बै समनि 500 दानि 5 लाख एखे जाफ्रामगोन थिग बेबायदि जायानाखि बे नन ट्राइबेला बे हाखौ बायो बिबो जेल जागोन ओमफ्राय बिनि बे फैसाया ओरैनो थांगोन आरोखि थिग बेबायदि जोंना आयेन मोनसे दंखायो नाथाय जोङो आसरित दिनै जोङो एफाग्राब 47 48 नावनो जानाय माने माखासे संगठनफोर दं ट्राइबेलनि बिसोरो बेफोरखौहाय थासेयावबो दिनैसिम मान इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै जोंना एफाग्राब मोजां आयेन दंमोन जायनि बलाव दिनै बे 6 जनगोष्ठीया एसटि नांगौ बुंनाय बेफोरनो जोंनियाव जे एफा मोजां आयेन दं जोंनि माने सेफगार्डनि थाखाय खिन्थु जोंसो बेखौ इउटिलाइज खालामनानै बा कारजकरि खालामनो हायाखै थेंक इउ आच्चा दानिया बिटिआर एकर्ड जादोंमोन 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव आरो बे एकर्डआ मोजां एकर्डआ गाज्रि बिनि सायाव जोंहा बोसोरबा सम जों बाबेन होबाय दा समाव नाथाय बिटिआरआ माबानि मा होनो रिकगनिसन दाबो गैया बेयो संबिजिरारि दाबो जानो हायाखिसै बिनि एकर्डआव जायफोर दफाफोर दंमोन डेभेलपमेन्टेल स्किमनि आरो बिदिनो गोबां बेफोरो दाबो फैलिया अबयसे बुंजागोन जे दा एरिया फोलावनायनि खोथा एक्सटेनसन खालामनानै दिनै बिटिसिनि बिसायख'थिबो जाहैबाय आरो बे अबयसे बेबो दाबो माने संबिजिरारि जायाखै बेयो जबरदस्त माने दा एरिया फोलावहैनानै बिसायख'थि खुंदों खारन बेहाय 60टा जानांगौमोन एक्सटेनसन खालामनाय लोगो लोगोनो दा बेखौ बे थाखानाय बिटिसिनि 40टायाव बुजाफैनाय बाथ्रा गैयामोन नेक्स्ट जाहैबाय बे बिटिआर सोदाव दिनैसिमबो संबिजिरनाय जायाखै जायनि थाखाय बेखौ जोङो लिपिबद्ध खालामनो हाया जाहैबाय बिटिसिआनो थाबाय बा बड'लेण्ड आरो बेराफारसे माखासे फसंथान गायसनजाथाव बेबो मोनसेबो जायाखिसै प्रमद बर' सरकारा मोननो गोनांमोन 15 कोटि थाखा गरसे थाखा मोनाखिसै होनबाय हयथ बिजेपिनिफ्राय बुंबाय था हरजोबदों होनबाय थाबाय दा बेयो मा जादों बेखौ 5 बोसोरनि आगोलनो माखौबा बुंखाजोबदों आङो बिबुंथि होनायनि गेजेराव मानो होनबा बै समाव जयेन्ट एक्सन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टनि चिफ एडभाइजारमोन आं मा राइट बुंदोंमोन बुङाखै आं बेखौ खनले जावले बुंनायनिख्रुइ रायजो राजाखौ बिसार खालामनोनो होबाय थादोंमोन माखासे माने दैदेनगिरिखौ बिपिएफनिखौबो मोनो इउपिपिएलनिखौबो मोनो नैबे खोथाखौसो आं गेजेराव थानानै बिथांमोनखौ खावलायबाय हायो बयबो राजखान्थि हान्जानि गेजेराव गाज्रिजोबबो नङा माखासे माने रोंगौसार गोनां मोजांबो दङ राइटखौ राइट बुंनो हानाय माने नंखायखौ नंखाय बुंनो हानाय लिडारफोर नांसिगौ दा दिनैनि बे बिसायख'थिनि आगोलाव आं माखासे मानि खोथाखौ इसु बे बाराद्राय बुङालासेनो बेखौल'सो खावलायनो सानदों जे नंगौखौ नंगौ हिसाबै हारिनि थामोनथायनि थाखाय जोंनि ट्राइबेल्सफोरनि गोनांथिनि थाखाय बयबो एसे गोसो होलायनांगौ जाय रायजो राजाफोरनि गेजेरनिफ्रायनो दैदेनगिरि जादों राजा जादों बिथांमोनखौ जों खावलायदों जायफोरा इलेक्टेड जानानै दङ दे हेभ रेसपन्सिबिलिटि which is right and which is wrong बे खोथायाव नोजोर होनांगौ माखासे माने पाब्लिकफोरखौबो आं दिनै खावलायदों बयबो जोङो सांग्रांथि जानांसिगौ मानो होनब्ला जोङो नुगासिनो दङ जोंनि बिसायख'थिनि ट्रेन्डफोरा आगोलनिख्रुइ एसे बाइस माने मालाबा गिथावना महरबो लायो सोलायनाय महर मोनो हाजार रायजो राजाफोरा केन्डिडेटफोरखौ आवग्रिना लायो मा नागिरदों मा नागिरा मिथिया नाथाय जोंनिया गोरोबथाया मा जादों जायाखै मानो होनब्ला मोनसे बारा गोलावै बुङालासे मोनसे खोथाखौल' आं बुंनि जोंनिया सागानगिरियानो सासे गेदेमा सागानगिरियानो बे दाबो जेलाव दङ बेखौथ' आरो लाखोमानो गोनां गैया डिआर नाब्ला साहाबा दिनै जेलाव दङ आयेननि खोथाफोरखौ बुङो आं बुजिनायाव जोंनि हादोराव सासे दायनिगिरिखौबो हादोरगिरियानो बियो समादानबो होनो हाया होनबा बेखौ जों नुयो नङा होनबा समादान होआ होनबा हायो बेनिफ्राय जि गोरोबथा जादों बे गोरोबथायाव हम मिनिस्टारानो इनभल्भ दङ हम मिनिस्टार बा प्राइम मिनिस्टारा इनभल्भ दङ आसामनि चिफ मिनिस्टार बा हम मिनिस्टार गासैबो इनभल्भ दंजोबो दा बेखौनो दायो आयेननि बेलाजों बेखौ गगन होनोब्ला जोंफोरबादियाबो मालाबा दग' जायो
नङा होमबा आरो बेखौनो जोंनिया रायजो राजाबो खिन्थु दायो खुद्रि सारनाय दङ गोरबोआव बयबो राजखान्थि हान्जाफोरा जायफोरा देरहालांनो नाजादों बिथांमोनखौ खावलायदों जुदि दायनिगिरिखौनो हादोरगिरियानो जुदि क्षमा होनो हायोब्ला जोंनिया सासे गोजोन सुक्ति जानाय जाथारबाय होननायानो सासे सागानगिरिखौ मानो जेलाव दिनैबो जोबनानै दोनदों मानो बख'नो हायाखै बेफोरखौ जोङो बायास पलिटिक्सनि बाथ्राखौ बुंनो सानाखै जों सानदोंमाय गोजोना फैसिगोन जायफोरा दायनिगिरिबाबो बिथाङा सान्थि सुक्तिनि नामावनो बिथाङा गजबनांगौ बे खोथाखौ आङो सानदोंमोन आरो बेखायनो खावलायदों दिनै समावहाय आरो फैबाय थानाय समावहाय बड'लेण्डनि राजखान्थि थासारिया मोजाङै जाथों बेखौ बयबो हास्थायो बुलाय सोलायनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ जोङो सान्थि भाबै जोङो बिसायख'थिखौ बारहोनांगौ आरो गाव मोजां मोननाय बिजाथिखौ देरहाहोनानै बड'लेण्डनि फैबाय थानाय सरकारखौ माने थाजिम एबा गोख्रों खालामनो थाखाय जों मदद होलायनांगौ बे जाबाय बयनिबो सिमां बेखिनियाव जोङो दिनै सावरायनायखौ फोजोबनो सिगांबाय गोजोन्थों खुलुमबाय